सोर दं कमेन्ट खालामनाय जोंहा अननानै सोर दं साथाम दं कमेन्ट खालामसाय गुड मर्निं गाइस सोर दं I am बर' हान्थु लोरोफो नामा माब्रै दं I am बर' खबर सबर माब्रै हा खबर सबर मारैब्रा उनथुसो जोंहानि न'आव हाबफै दङ बिमा नामा ए नोंसो चेनेल नैया चेनेल गोदान चेनेल नामा बिमा नोंहालाय आंहा मोजाङैनो दङहाय आयौ दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव सेकेन्ड चेनेल नामा बेलाय सेकेन्ड चेनेल ना माथो सोर दे आं बिफा नोङो बिफा सेकेन्ड चेनेल ना माथो सोर दे आं नों बिफा सिनायखाबाय आं बिमा मा खालामदों नोंलाय मा खालामदों साबसक्राइब खालामनांगौ ना मानांगौ चेनेलखौलाय हा चेनेलखौ दा साबसक्राइब खालामना मानांगौ खिथाथ' चेनेला साबसक्राइब खालामनांगौ ना मानांगौ नोंना आं उफानि बिमानि लाइभआव दंमोन नोंनि नटिस नायखाय फैबाय आं थेंक इउ लोखि बिफा मा आङो नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामसै दे थेंक इउ फैनायनि थाखाय चेनेल गोदान ना माथो बेलाय ओमफ्राय माला लाङामोन बे रेन्जखौलाय माला लांखुमायो आसुरितसो खालामफै आरो आइडि हर माबार आइडिया नैबे मबाइलावसो आं दा जेराव लाइभ फैदोंना बेयावसो आइडि दङ दाहाय खालामना हरगोन आं दे आइडिजोंहाय आइडिया बारा गैलालै आंना माबाला जोब्बाय आङो डिलिट जाला जोब्बाय मबाइल गोदान लानानै जेबो गैला ओमफ्राय आं लाग्रा मबाइलावथ' मोनसेल'खा मेन आइडिल'खा दस्रा आइडि गैया बावबाय आं फैनायखौ माला फैयामोन आंलाय फैनायानो दिनैजों सानथामल' जादोंना नों बेयो आगोलावनो लांदोंमोन बेयो मास मोननै सिगांनो नों आंनि माबाखौहाय ब्लु सिखाव नोङो बाबा तुमि কি খাইছো হি राम কি খাইছো তুমি हा मा जादों जानाङा माथो हाखौ जादों बियो साला हा आबो गुड मर्निं मा खालामदों लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ दे आबौ बिफायालाय लाइक होआखै जोंहानि बाबु बिफाया मानो लाइक होआखै लाइक हो थाबनो मोनसेल'नो जादों लाइकआनो थांखोनासो माखोसो बियो लुगआव खावनानै लाखिफिन आं बिनिखौ खावनानै लाखिफिनदों ब्लुखौ
ब्लुसखौ लाया बोरो माथो कमेन्ट बहरा नोंसोरलाय मा जाखो मानसिफ्रालाय नै नै होननाय मावजिया नै ना दैसा होनाय होनाय थोरस गोमबोर दे लाइक खालामदो नो गोमबोरा लाइक खालामबाय दे नोंसो लाइक खालामाखै थुसि सुग्रोनि र' आबो आदै नामा आबौ ना मा होनदों न' गोमोर सिङा थोरसि सुनांदों हिनजाव लाया नालाय नोंसोरो थाब थाबखौनो ओंखायनो दानालाय मानो थोरसि सुनांदों ने बाबा बोरायानो मा हिनजाव लाया नालाय ओंखायनो थोरसि सुनांदों जोंफोरबायदि जा गोरलै गोरलैयाव हाबा जानाय नोंनि आखाइया दांबानो गासिबो गोलैजोबखायो मोनसे मोनसे दांनानै जाना गथ' जाथि ब्लुखौ लाइक मा ब्लुखौ लाइक लाबाय आं नों ब्लुखौ लाबाय खरिसे दे ब्लुखौ लाबाय सोर लाइभ फैदों फैनायानोथ' मोननै जाबायलै थेंक इउ लाइभ फैनाया सोर फैदों उफानि दं एस अफिसियेल दं ओमफ्राय नैबिसोरसै माथो पुर्निमा दं मेल्ला मानसिलाय फैदों आयु लाना खारजानो गिनाया मास मोननैसै नोङो आंनि ब्लुखौ लांनानै दोनहैनाया सुद गैया आसुल गैया आरोलाय बिदिसो होनबावदों सुद गैया आसुल गैया मम लासिं सिं गानसो जन मा मम लाजि लासिं सिं गानसो जन खनबावबाय थोद नोंनि लिरनाया माबा राभाथों गार'थां लिरो बुजिया मुङा मोजां लिरलाय दालाय फैबायथ' फैबाय थेंक इउ आंबो थांगोन नोंनि लाइभआव लाइभ फैयोबा खोन्थाहर दे माला लाइभ फैदों गोदान चेनेल जायावबो थांखो गोदान चेनेलाथ' दंमोन आं दाख्लै नोंखौ भिडिअ नायदोंना मालाय दाख्लै भिडिअ नायनो मोनदां पन्सास खालामलाय लाइभ होनो दा बेसेबां जाखो 14ल' जादों आयौ आंनाव एफा आइडि गैया आइडिया मोननैल'नो मेन आइडिजोंसो मोनथाम आंना दा हरगोन आं बाबा आयै लासिं सिं गानसो खनबावबायलै होनदों हिनजाव लाया नालाय नोंसोरो थोरसि सुनांदों ने आबा हामदों होन दाबाबो जाखानांगौ हाबा देनांबाबो जाखानांगौ हाबा लाखानानै खामानि जानायालाय माथो जायाखै बिमा बिफा जाहोगोनावलाय जाम्बा नंगौना नङा
नोंना बोरो नेहाया माबा बिफा नेहा बिमाया बोरो नोंना बे नोंनि चेनेलाव लाइभ फैथाराखै नामा नोङो नोंनिया मोनसे चेनेला मा नाममोनलाय बिपिन बर' ना मामोनलाय बिफर सोमोननो आगोलथ' र' बिफर बर' नैबेमोन ना नोंना आयु लाइभ फैयानो बोसोरनै जाबाय नोङो ना मा जाखो हा आं न'आव गैयाबा होनखाबायसो थोरसि सुदों मामायाव संकसदैयाव थोरसि सुगासिनो दं ना माथो नोंलाय भुटाननि फैनाय दैजों डाइलगसो दङ मालाय दिहिलावसो दङ मालाय खानियाव खनायाव खना नामा ओमफ्राय मा होनदों आं लाइभ होथ'वा होआ मानो लाइभ होआ होमबालाय माथो नोङो लाइभ होनो 50 खालामनो थिनदों नोंलाय थगायसुला नोङो ओहै लागाव सोर सफैखो जोंहालाय आंबो नांखाला बे बैसां सिङाव बिमाया नुफैनायानो आंनोबो नांखाला बेसारा जोंहा मिनिदोंसो दे बेसारा न'खर बायबाय मोनसे भुमिखानि जुनैनो बेसारा जोंहा मिनिदों ओमफ्राय आद्रिनो फाग्लि गावहाबो गावनि फिसायखौ गारनानै फैयो आरो मालायनि न'खरखौबो सिफायना होयो जा फाग्लिखा खामानि दं दिल्लीयाव सोरना नोंना नों दिल्लीयावसो दंहैयो नामा साख्रिसो मोनबाय नामा जोंनालाय बिफायालाय लाइक होनांगौना होनाङा होबाबो जायो होआबाबो जायोलै दिलौ सले ना दिलौ सले होनदो जोंनि बांलानि दिलेते ना दिलेनाय होनदो खम जारला औलै संसारानो उल्था फाल्था जाजोब्बाय मोरै जाखो मा जाबावनांगौ जाखो रबारखौ मानो जाखो नों दैसा रबारखौ मानो जाखो होनदां दैसा दैसा बोरै जाखो आंनालाय आयु बोरो थांजोबखो ना माखो मानसिफ्रालाय ना गैला नामा सासेबो साब्रै दङथ' डाइलगानो जोब्बाय नामा माबाखौ लिङैलाय लेथननि नाम्बार दंमोनथ' आंनाव लेथननो हरनि आं र' सेर वाट्सएप लेथन एलाव सोंनांगोन JKL एला बारलांबावबायलै होननै लेथन बाग्लारि नायना नाया बे सावलुना मा खालामदों बियो बर' ओइ आंना खालानि जासिगोन दे बायनो खामानि जासिगोन ना मा होनदों खामानि मावहैसै नोङो दे
दे बाय बाय दसे फैनायनि थाखाय थेंक इउ आबौ गोमोरसिं आबौ दारि गासें खानाय गोलाव ओमफ्राय जोंनिथिंलाय खोनायाखै बिजावजालि सानैबो बांगाल हौवा सासेजोंनो खारबोलांनाय हौवा सासे बिजावजालि सानै खेबसेयैनो बोरै जागोन दे औ आं खोनादों निउसाव नुदों नोंसिनि साइडनिसो आरोना बे बिजावजालि थांदों होननाया नोंसोर साइडनिसो आरो बिजावजालि थांदों होननाया बांगालजोंबो खारनो हाया मालायनि फिसायबो सिख'नो थोआ मा जाबावगौनो जुगानो फाल्थायबाय गारि फैबाय हनै देनो गारि फैबाय हनैया मा लिरदों खारि फैबायनो खारि फैबाय हनै बालासो जावखांहैदों नामा नोंलाय ट्रेक्टरावलाय गोमबोरसिङा आं दङ थेंक इउ फिफा ओमफ्राय गोमबोरसिङा गारि नोंना लिरनाया जाथारदों नालाय खारिसो लिरदों नोङो ओमफ्राय फाग्ला मा होनबावगोन औलै मा होनबावगोन दुनियानो फाल्थायबायसो आरोना ओंखायनो जोंफोरबो गिलायलांसैलै फिसाइफोरखौहाय मा थाबिससो गानहोनांसिगोन नामा सेरब्रैसो गिदिरनो गोमसार हो थाबिस गानहोनांगोन बायदिसो मोनबाय आङो माजों हमथाना लांफिननांगौ जाखो सिख्लाफोरनिफ्रायलाय थैखाबाय खारग्राफोरखौ ज' जेल खना बानायनासो दोननांसिगोन र' औ माने मोनसे एक्सन लानांसिगोन ना खारग्राफोरखौहाय थिगसे बुनांगौ सालाफोरखौहाय बिदि बुयैयावनो लाव मानबाय सहाय मारा होदों फाग्लिलायनो आयौ ए बाला जावखांदों होननानै रागा जोंथारबाय बे साराखौ आदै नों गारि फैबाय हनै होनबाय नालाय आंलाय बाला जावखांदों होनखागोन ना सबाय मारा ओंखायनो आङो माबा बाला जावखांदों होनबाय गारि फैबाय होनबाय नालाय सोर मिथिगौ नोंखौलाय सबाय मारा होदों ना मा होदों नोंसिनि हरै जा सबाय थबाय गायोना नोंनो आरो दाखालि खोन्थाबाय नालाय दै जिङावसो दं आङो संख'साव होनबाय नालाय नोङो आङो सानबाय मा थाग थिग गोसोखांहरबाय आङो ओमफ्राय थाला मारिना दोनखानो औहाय माबा फेनखौनो थाला गोनांखौसो बायनांसिगोन फेनखौनो साबिया आंनाव थानाय दंना गैया खोन्थाहरलाय थोस गिनायानो औ गिजाबा खारग्राया खारबा हामगौसो सानो मिथियाखै ओमफ्राय जोंहा गियो नोमबानो आंबो फाग्लि लिंगायो नालाय बिदि मारियाबा खारनोबो हागौ नामा थिग ना मा होनो आं बर' लोगो जानो ना मा होनो बिफा लोगो जानो ना मा होनो हनै 100 बिगा सोरनाबा 150 सोरनावबा 200 बिदिनो गोबां फैयोरा औ ओमफ्राय जुखामफोरखौबो जा बुरजा फैयोना नोंसिनिथिं हरै जुखाम सबाय सिबिं ओमफ्राय नै दा मेसेङाव बिराद सुखान आबाद दिहुनफ्लाय जा बुरजा फैयो नोंसिनिथिंहाय आंबो नागिरदों र' खारनाय नायनांगौ र' मारै मोनो खारनायनानै नायनो नागिरदों नामा नोंलाय थैगोन जोंजों भाइराल खालामजागोन भाइराल खालामग्रासो जानोसै आङो दाना मानसिफोरखौहाय थैगोन जावबावनांगौ दाहाय र' भुमिखाखौ खनसे जावबावनोसै आं दाहाय
भिडिअ लाबोनसां जोंजों जावजागोन ओंखाम गोरलै जाबाय नामा गोमबोराबौ ओंखाम गोरलै जादोंना जायाखै दाबो ओंखाम गोरलै जादोंना जायाखै माथो सानथामल' जिरायनायाव दिनै माथो साथामल' जिरायनायाव दिनै 1K निबो बारा मानसि जादों सोरनाव माथो सानथामल' साथामल' जिरिनानाव दिनै 1K निबो बारा मानसि जादों जिरिना जानो आंथ' जिरिनानाव थांफेरबावनायानो जाया दाया नालिनावसो दं आंनि मथे औ बेनावबो दं भुमिकानावबो दं मामा नालिनावबो दं नालियाबो जेनेबा हिनजाव थानानै बेफोरबायदि बाराव हरनि 12 एकथासिम सासे हिनजाव मानसि सिख्ला मानसिजों बेबायदि खालामनाङामोन ओमफ्राय भुमिकानावबो दं भुमिकानाव मानो दं होननानै बुङोब्ला गाव सिख्ला जानानै गावनि जेनेबा हिनजाव थाखानाय मानसिजोंहाय बेबायदि माबानो नाङामोन आरोना बेबायदि थानो नाङामोन थाबायानो फट' लानो नाङामोन जेनेबा आरो थानायानोथ' मा थानांगौ मा खारननि थाखाय जेनेब्ला माइ गायग्रा हा गैया जोंहा माइ गायग्रा सुखान माबा आसु बोखांग्राया आसु ना मा होनो मा बाबा मामोन मानसियालाय आंनाव आङो लाइभ होबाय थालाना आगोलावसो जा बुरजा फैग्रा जाबायमोन आंनावबो टाइम मोनसे थानांगौ होनबा बयबो फैयो आं टाइम गैयाना जानला मोनला होयो आरो दिनैजोंसो सानथाम जादों आं होनाया मालाय होबाय थाग्राफोरनाव फैबाय थायो आंहा होनोनो टाइमानो गैया र' जिरिना मामोनलाय बेना जिरिना बसुमतारी बर' बसुमतारीमोन ना मामोनथाय बे नङादां नैबेसो लायफैनाया 16 जन दं दा बोरो आंनियाव फैथांखो दानालाय दाना लाइभखौनो ग्रुपावसो होजोब्बाय दाना ओंखायनो जानला मोनला मानसि फैला मा ग्रुप मानि जेनेबा माबा आरो जेनेबा ग्रुप दाबाय आंबो नोंनाव थांबाय बेबो थाबाय जोबजासे बेबायदि आरो इनि ओइ बाबा बिदि ग्रुप दाजोब्बाय आरो बाय दा रायहरजागोन आं दे थांदो दे आंबो दोननोसैसो बिदिनो आंनो बै बाराव माबादोंमोन सासे मानसिनाव होननायखौ खोनादोंमोन आं लाब गैया आसु फोना लाब गैया आरो जानो बायो आसु फोआलै जानो बायोनो मानो जानो बानांगौ रग' बेसे गोथाव जानो गिदिरनो खामानिया बारा जायो आरो माइरं माबानाय मानाय रुफिननाय मानाय माइ बुनाय मानाय हस माबेलाय मा बेयो आबा हि दे होनबा दोननोसैबा आंबो थांसै अके दे थांदो दोननोसै आंबो नै